guys, फुंनि मोनसे ब्लग लायबो र' जोंना सासे फुङावनो फैनानै साफा खालामजोबो रुमखौ बेसे साफा खालामनो नायामोन लोगोफोर जोंनिया नै सासेया जोंना नै जोंना सासेया फुङावनो बिथाङा फुङावनो आरामसे साफा खालामो जोंना नङालै ओरैनो थगायदो बिराद साफा खालामजोबो जोंना ओरैनो थगायदो फ्ल'रखिनिखौ बेसे मोजां खालामदों नुवाखै साफा खालामनो रोंगौ बिथाङाथ' बरियानो बाबा ओरैनो थगायदो नंगौ साफा खालामाखै ओरैनो आच्छा थगायदो बरिया क्लिन जाजोब्बायानो नुवाखै रोंगौलै बिथाङा साफा खालामनो बिराद साफा खालामनो रोंगौ रोङालै ओरैनो थगायदो साफा खालामजोबथारदो बिथाङा बरिया जाखायो रे साफा खालामजोबनाया बिनिया लोगोफोर फुङावनो फैनानै साफा खालामजोबबाय बे नै जोंना हेमेना दासो सिखारदो आशीष क्या कर रहा है आप नहा लिया क्या नहा लिया क्या ना आशीष ठीक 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 मैं भी नहा लेंगे ठीक नै डायलग होलो नोंथां डायलग होब्रा माबा मोसाना खोन्थि फंनैसो मोसानानै दे बाबा बिथाङा नुवाखै मोसानोबो रोंगौ डायलगबो रोंगौलै बिथाङा गेजेर गेजेर होखायो आसोला दे लोगोफोर फुंनि डायलग मोननैसो होनो होबाय होआसै बियो साफाखौथ' खालामनो रोंगौयो बिराद साफा खालामो साफा खालामनानै आरामसे फ्रेस लायो आरामसे रेस्ट लानो मोनसिगोन जोब्बायानो बेना खामानिया आधा घन्टायावनो फोजोबहैयो साफा खालामजोबो बिराद मावखायोलै बिथाङा मोजां खालामो खिन्थु नै